बाक्सा जिल्लानि सालबारिनि खान्थालगुरियाव बर' मर्दान मेथाइनि मुंदांखा रेडिअ' आर्टिस्ट भुबनेश्वर महिलारिनि रायजोआरि गोसोखांथिनाय हाबाफारिखौ दिनै खुंफुंनाय जायो। बे गोसोखांथिनाय हाबाफारियाव रुंसारि मेथाइ खनगिरि भुबनेश्वर महिलारिनि जिउ खामानि मावलांनायजों आबुं फोसावजानाय गोसोखांथिलाइ थुंग्रिखौ बेखेवनानै होयो। बिटिआरनि TCLCCनि मासिगिरि बिनोद मुसाहारिया भुबनेश्वर महिलारिनि गोसोखांथिनाय हाबाफारियाव रायदाव आफादनि आफादगिरि डक्टर जगत चन्द्र बसुमतारीनि आफादगिरि सामलायनायाव खुंफुंनाय गोसोखांथि हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर', क'क्राझार BVE कलेजनि गोरायुं डक्टर कमल ब्रह्म, दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि जगेश्वर ब्रह्म, बारग' आफादगिरि एबा रेडिअ' आर्टिस्ट रजनी सरगायारि, गागि रेडिअ' आर्टिस्ट पद्मधर बसुमतारी, क'क्राझार सोरखारारि फरायसालिमानि लोगो बिबुंगिरि डक्टर कमल बड'सा, सालबारि MCLA जय मुसाहारि, गोबां गागि सुबुंफोराबो बाहागो लानानै बिबुंथि लाखियो। रुंसारि भुबनेश्वर महिलारिनि जोनोम गामि सालबारिनि खान्थालगुरि गामियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों गोसोखांथि हाबाफारि जागायजेननायाव फिरफिला बिरहोनायजों लोगोसे रुंसारि महिलारिनि सावगारियाव बिबार बावजेननानै मान होयो महिलारिनि बिफा बिष्णु महिलारि, बिमा सनेश्वरी महिलारि, अनजालि बिसि रिना दास महिलारि आरो नखरजों लोगोसे रायजो राजाफ्रा। महिलारिनि जिउमानि गोजोननि थाखाय रायजोआरि महरै बाथौ आरजबो गाबनाय जायो। बेनि अनगायैबो गोसोखांथि हाबाफारिजों लोगोसे लोब्बा लाखिनानै भुबनेश्वर महिलारिनि जोनोम गामि खान्थालगुरिनि गाहाय लामाखौ भुबनेश्वर महिलारि लामा मुं दोननानै लामाखौ बेखेवनानै होयो सालबारिनि TCLCCनि मासिगिरि बिनोद मुसाहारिया। मोनाबिलिनि समाव आलारि बाथि फोजोंनायनि उनाव हारिमुआरि हाबाफारिखौ खुंनाय जायो। मेथाइ लिरगिरि समाज सिबियारि भुबनेश्वर महिलारिनि बे गामि खान्थालगुरियाव बिथांनि सारादुखौ बेवहाय गाजा गोमजायै खुंनाय जादों आरो बे सारादुखौ खुंनायाव गोबां बाहाय हारि हारिसा गोबां गुबुन हारिफ्राबो बेवहाय नुजाफैदों। जोबोद गोजोनथाव बाथ्रा। थांनाय 11 अक्ट'खालि बिथाङा रुंसारि जालांदों गुवाहाटियाव आरो बिथांनि रुंसाराव जोंहा बर' हारिया समाजा सासे मैखोम महरगिरि एबा मेथाइ रोजाबगिरि जोङो गोमानानै लाबाय। जोबोर खहा जादों आरो भुबनेश्वर महिलारिनि गोसोखांथि हिसाबै बिथांनि जिउ आरो सानस्रि बिथांनि मावथायखौ गोसोखांनानै दिनै बानजाय आफादा आरो न'खरनि मानसिफ्रा बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा थुंग्रि मुंनि मोनसे बिजाब बिथांमोनहा सेबखांदों आरो बेवहाय गासैबो भुबनेश्वर महिलारिनि जिउ सानस्रिया बेवहाय हाबजोबनानै दं। दा मोनसे जोबोर गोजोनथाव बाथ्रा जे जोंनाव अनेक गोबां मानसि जों रुंसारि जादों, गोबां मानसि बे मुलुग संसारनिफ्राय एंगारलांजादों। बेवहाय जोङो माखासे बर' हारिया जेसेबांनाखि मान सन्मान होनांगौ बेखौ जोङो सम सम होनो हायाखै। नाथाय दिनै आङो भुबनेश्वर महिलारिनि बेलायाव आं जोबोद गोजोननाय मोन्दों। बेवहाय हारि माहारि आरो बर' थुनलाइ आफादजों लोगोसे हारिमु आफादनि आरो रेडिअ' TV आर्टिस्ट एस'सियेसन आरो बेवहाय बाथौ आफादनि ब्रह्म धर्मनि आरो गुबुन गुबुन बेवहाय मानसिफोर बेवहाय ज' जाफैदों आरो बिथांनि जिउ सानस्रिनि सायाव दिनै मोनसे सावरायमा मेल लादों आरो बे सावरायमा मेला हयथ' मोनसे यं जेनेरेसन लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो मोनसे मेसेज होनो हागोन जे भुबनेश्वर महिलारिनि जिथु बिहोमा समाजनि सायाव जिथु बिहोमा बेयो हयथ' यं जेनेरेसननि आरो समाजनि खाथियाव बिराद मोनसे गोहोम गोलैगोन आं बेखौनो आसा फारिदों। आरो दिनै जोङो मोनसे खोथाखौ बुंनो हायो जे भुबनेश्वर महिलारिया सासे सिंगार हिसाबै सासे मेथाइ खनगिरि हिसाबै बिथांनि जिथु मेथाइनि धारा मेथाइनि फाउन्डेसन बिथाङा बिराद पेट्रियटिक आरो बिराद देशप्रेमिक आरो हारिमायारि अनफावरि मेथाइ बिथाङा बिराद मेथाइ खनोमोन आरो लोगोसे बिथाङा मडार्न आरो खुगा मेथाइबो खनोमोन आरो बिथाङा सासे ओरैबायदि मानसिमोन जे हानजा मेथाइ खननायाव बिथाङा मेथाइ लिरो।
বাক্সা জিলাৰ অন্তৰ্গত হালবাৰী মহকুমাৰ অন্তৰ্গত খান্তালগুৰি আমাৰ ভুৱনেশ্বৰ মহিলাৰ যিটো জন্মস্থান আজি তেখেতৰ মৃত্যু যিটো শ্ৰাদ্ধ ইয়াত স্মৃতি শ্ৰাদ্ধ কৰা হৈছে। ইয়াত মই আহি পেলাই মই এটা উপলব্ধি মোৰ হৈছে ভুৱনেশ্বৰ মহিলাৰী সঁচাকৈ এজন সমাজপ্ৰেমী লোক আছিলে, সাহিত্যপ্ৰেমী আছিলে, সাংস্কৃতিক প্ৰেমী আছিলে। গতিকে ইয়াৰ জাতি বৰ্ণ নিৰ্বিশেষে ভুৱনেশ্বৰ মহিলাৰী লাষ্ট এটা বিদায় দিয়াৰ কাৰণে ইয়াত উপস্থিত হৈছিল। গতিকে এইটো এটা শুভ লক্ষণ আৰু ভুৱনেশ্বৰ মহিলাৰ স্মৃতিৰ নামত আজি মানে যিটো নেকি কমিটি আছে বা এই অঞ্চলৰ ৰাইজে তুমুলি বুলি এটা শ্ৰদ্ধাঞ্জলি এটা প্ৰকাশ কৰিছে। এই শ্ৰদ্ধাঞ্জলি যিটো নেকি প্ৰকাশ কৰিছে তাৰ ভুৱনেশ্বৰ মহিলাৰী তেখেতৰ জীৱন কৃত্য আৰু তেখেতে যিখিনি কাম কৰিছে সেইখিনি বুলি নহ'ব আৰু ৰাইজে যে ভুৱনেশ্বৰ মহিলাৰী অকল মানে তেওঁ গায়ক নাছিলে, অকল তেওঁ মানে এজন গীতিকাৰ নাছিলে, তেওঁ এজন সমাজসেৱক, তেওঁ এজন ধৰ্মৰ মানে প্ৰতি ভাৱতি থকা এজন ব্যক্তি আৰু সমাজৰ প্ৰতি এটা দায়বদ্ধতা থকা এজন সমাজকৰ্মী হিচাপে প্ৰতিষ্ঠা হৈছে। এই কথাবিলাক মানে নতুন প্ৰজন্মৰ জনাৰ কাৰণে আমি সংগীত প্ৰকাশ কৰিছে। সেইটো মই খুব ভাল পাইছোঁ। আমি সহায়কবাৰ হৈ মই এই অঞ্চলৰ ৰাইজক এটা ধন্যবাদ দিয়া দিছোঁ যে ভুৱনেশ্বৰ মহিলাৰীৰ স্মৃতিত তেখেতসকলে এটা ট্ৰাষ্ট গঠন কৰা, ন্যায় গঠন কৰাৰ কাৰণে তেখেতসকলে ঘোষণা কৰিছে। গতিকে তেখেতৰ জীৱনজোৰা যিটো নেকি তেখেতৰ সাধনা আৰু জীৱনজোৰা যিটো নেকি অৱদান, সেই অৱদানটো আমি সদায় স্মৰণ কৰিম আৰু ভুৱনেশ্বৰ মহিলাৰীৰ যিটো নেকি জীৱন কীৰ্তি সেইটো সমাজত যাতে বিৰাজ কৰি থাকে আৰু নতুন প্ৰজন্মই তাতে আঁকোৱালি লয় আৰু